नङा नङा नङा, नों माबायदि सफैखो बे न'आव? मानो फैदों नों बेयाव? आबा रनि, आंनि खोथाखौ बुजिनो नाजा। आं आंनि खोथाखौ खोनासंनाय नोङो। खबरदार आबा सोराबालै, आंखौ आबा होनना बुंनाङा होननानै बुंखादों आङो। नों आंनि जेबो जाया, आं नोंनि जेबो नङा। ओइ आदा, बे मानसिखौ मोजाङैनो मिथिगौ आं, बे माबायदि मानसि। मानो फैदों बियो नोंसिनियाव? सिनायो नामा नोङो बिखौ? मानो फैदों बियो? ने आंखौ फिसा खालायबाय थादों बियो। नोंसिनियाव दं होननानै मिथिगौ खोमा बियो, अबेनिफ्रायबा खोनादों बियो आंखौ बेयाव दं होननानै, बेनिखायनो होसो होसो फैदों बियो। मानसिया मोजां नङा बियो। होखारहर आदा बेखौ बिनिफ्राय। मोजां मानसि नङा, बिनि महरखौ नायनो गोसो गैया आङो। होखारहर आदा, बे मानसिनि महरखौ एसेबो नायनो गोसो गैया आङो। बे मानसिखौसो लोगो मोनफैबाय आं बेयाव। मानो फैदों बियो नोंसिनियाव आदा? मानो फैदों बियो? होखारहर आदा बेखौ। रनि, नोंनो दिनैसिम जेसेबां बाथ्रा सिखोमानानै लाखिदोंमोन, दिनै नोंनि मेगन सिगाङाव मोगथां महराव नोंनि सिगाङाव नुजाजोबगोन। मा? नोंनो बुंदोंमोन रनि, मानसिया गोरोन्थि जायो होननानै, मानसिनि गोरोन्थिखौ निमाहा होनो हानाय गुन थानांगौ होननानै नोंनो मैया बुंदोंमोन आंनि सिगाङाव। मानसिया माब्लाबा माब्लाबा ओरैबायसा अबस्था जायो, माब्लाबाफोर मानसिया समनि फाखोनाव गोग्लैनानै मावनाङि खामानिखौबो मावनांगौ जायो। बे नंगौ आदा, नाथाय नों बे मानसिनि बागै जेबो मिथिया। बे मानसिया न'खर सेफायग्रासो। बे मानसिनि थाखाय बे मानसि मा बुंनो आङो, नों जेबो मिथिया आदा। बे मानसिया माबायदि मानसि, बे मानसिया जोंफोरनि न'खरखौ जेसेबां दुखु होदों, नों जेबो मिथिया आदा। रनि, रनि, नों जाय मानसिनि बाथ्रा बुंगासिनो दा, जाय मानसिखौ नों सैयाखै, नोंनि खाथियाव नोंनि सेराव थानाय मानसिया, नोंनि सेराव थानाय मानसिया आंनि आफा रनि, आरो नोंनिबो बिफा। मा? नोंनि बिफा? औ रनि, आं नोंनि बिदा, असे बिदा। सासे बिमानि नङाबाबो जोंफोर सासे बिफानिनो फिसा। जोंफोरनि मोदोमाव, जोंफोरनि देहायाव सासे बिफानिनो थै दङ। सक जाहोबाय नोंसोर आंनि जिउखौ। फोथायनो हायाखै आङो, नों आंनि बिदा। थारमाने आबा रनि, गोबां खोथा दङ नों जायखौ मोनथिया। मोनथिया? मा मोनथिया आङो? मा बाथ्रा मोनथिया हो? मा बाथ्रा मोनथिया? नोङो आंनि बिमाखौ गारनानै, जोंफोरखौ गारना फैनानै नोङो हिनजाव गिदिरजों थाफैदों, नोङो आइ गिदिरजों थाफैदों आरो जोंफोरखौ खेबसेबो खबर लाहैयाखैमोन। जोंफोर बेबायदिनो नोंनि अनगायैनो देरबोदों, जों नोंनि अनगायैनो देरबोनाय, जों बिफानि अनगायैनो देरबोनाय फिसा। नोङो बेयाव नों गावनि फिसाफोरखौ अनबाय थायो, नाथाय जोंफोरखौथ' अनामोन। नोंथ' खेबसेबो थाङामोन जोंफोरनियाव। नों मानो नों दिनै अननाय देखायना मा जानो? नों जुदि जोंफोरखौ गोसोखोनो खाङामोन, आगोलनि समावथ' नों खेबसेबो थाङामोन, दिनै माबायदि अननाय जागैखो नोंनि गोसोआव? नों सासे मतलबि बिफा। दिनै मतलबा जोबनायखाय, जोंफोरखौ देरग'नो हानायखाय दिनै दा गोसोखांदों नोङो। नों आंखौथ' बेयाव गारनानै फैदों। जों बोसोर बोसोर उन्दैनिफ्रायनो बिफाखौ नागिर नागिर बिफानि अननाय मोनासै। आइनियाव सोङोमोन आरो आं जेब्लाबो आइनियाव सोंनानै नेबाय थायोमोन, बाबाया दिनै फैगोन, गाबोन फैगोन, बाबाया माब्ला फैगोन, बाबाया माब्ला फैगोन होननानै। नाथाय बै साना माब्लाबाबो फैयासै। आरो नों आंखौ दिनै फिसाज्ला होननानै बुंनो फैदों। मा खुगाजों नों आंखौ फिसाज्ला होननानै बुंफैदों? नों आंखौ आरो बारहुंखाखौथ' गारनानै बेयाव संसार जाफैदोंमोन। नों नोंनि होमबा फिसाज्लाफोरखौ मानो गोसोखाङाखैमोन बै समाव? दासो मानो गोसोखांदों? दासो आंखौ मानो आबा होननानै बेयाव लिंफैदों? नोङो मानो माथो होफैदों आंखौ बेयाव? आइ रितु, मा होनबा नोंना फिसाज्ला गिदिरा मा जामारखौ? फैलासो ना न'सो गारना थांबाय ना अबावबा गोमाखोसो नोंनि फिसाज्ला गिदिरा रनिया? ना नों आंखौ माबा सिखोमादों? मा मायबा सिखोमादों आंलाय? सिखोमानाय माने नोंना फिसाज्लाया एसेबां साननिफ्राय गोमानानै दङ, खबर गैया मा गैया। थैयाखैथ' रनिया? थैखांनायनि उनावबो नों खिन्थायालासिनोसो दंखोमा सिरि सिरि। थैबायसो खोमा नोंना फिसाज्ला गिदिरा। हाला, सिमायाव थानानै बाथ्रा बुं, खुगा संभालिना बाथ्रा बुं। आंनि फिसाज्लानि बागै जानला मोनला खोथा दा बुंसै। मा जानला मानला बुंदों आंलाय? थारखौसो बुंदों। नोंना फिसाज्लाया एसेबां सान जाबाय गोमानानै दंनो, सानसे नुजाफैयाखै, फन गैया, रायज्लायनाय गैया, जेबो गैया, नुजाफैयाखै। होमबालाय माथो खारखोमालांबाबोथ' माबा मोनसे खम मोनगौमोन नोंसोरो। आरो बे सेंग्रा मानसियालाय मानो खारखोमालांनो? होमबालाय मोनसेल'सो माबा दंबावो हे हे अपसन, बेनो जाबाय थैनाय, गोथै गोथै। नोंनि फिसाज्लाया थैबाय। सिथा सैमा बोराय, आंनि फिसाज्लाखौ थैदों होननानै बुंदों। नोंनो थैथां। आंनि फिसाज्लाया थैयाखै, मिथिबाय? नोंनो थै। मालायनि फिसाखौ थैनायखौ नागिरग्रा नोंनो थैगोन। आरे थैनायाथ' थैखागोन बयबो, नाथाय आं नोंनि सिगाङाव मा थार बाथ्राखौसो बुंदों। होमबालाय अबावथो? नुजाफैयाबा बेखौ होनबा थैनाय साना होनबा मा सानो? नोंनो थैखोमानायखौनो नोंनो खिन्थायाखै जानो हागौ मानसिफोरनि सिगाङाव। आरो आं दङखाय खिजानि थैनानै नोङो फबना फैबायानो, फबना फैनाय माने जों हिन्दुसो नालाय फबा, खिजानि नोङो सावना फैबायानो सिरि सिरि, जोंखौनो रावनोबो खिन्थायाखै मोनथिजानो गिनानै नोङो बे सम्पथिनिफ्राय बे न'निफ्राय होखारजानो गिनानै। हारामजादा बोराय, थुब थुब साला फाफि बोराय, नों आंनि फिसाज्लाखौ थैदों होननानै बुंदों। नोंखौ गिनानै आं आंनि फिसाज्लाखौ बेबायदि खालायगोन? औ बेबायदि नङाबालाय मा? नों ओरैनोबाबो गिखादों आंखौ, ओरैनोबाबोथ' नोंहा रावबो गैखाला। रनिया थैब्लाथाय नोंहाथ' रावबो असे मानसि गैलानो, बे बारहुंखायाबोथ' आंनिसो फिसौला। हारामजादा फाफि बोराय, नों दि नोंनि फिसौला नोंनि फिसौला होनबाय थायो, सोर जोनोम होदों? आं जोनोम होदों। आं आंनि उदैयाव नमा लाखिनानै बेखौ जोनोम होदों, मोनथिबाय? नों जोनोम होआखै। नों 9 मास लाखिनालाय मा जानो उदैयाव? जोंनिसो थै दङ। माबेबा मोनसे जाहोनाव बे न'आव थानो होदों, मोजाङै था बोराय, नङाब्ला जोनानै गारहरगोन आं, मोनथिखा। पुलिस लिंहरनायाव गोबाव नाङा आंनो। पुलिस रितुआय, नोंनिथ' फिसाज्ला गिदिरा थैबायानो, बासिबाय थाबाय बारहुंखा आरो आं, आरो मा नांबावगौ? नों आंखौ जोनलानानै गारनो हाया, आंसो नोंखौ साननैनि सानसेनि गेजेरावनो जोनलानानै श्रीलंका सहैहोगोन, मोनथिबाय? मानोना नोंहा असे होननानै आरो रावबो गैला, नों हारसिंल'सै। नोंहा हौवाबो गैला, फिसाज्लाबो गैला, रावबो गैला। फाफि बोराय। पेकिंफोरा खालायखादो, नोंहा श्रीलंकायाव थांजासिगोन। नोंहा गैला, नोंना फिसाज्ला गिदिरा थैखाबाय। सैमा बोराय, नों आंखौ श्रीलंकायाव जोनानै गारहरगोन? साननैसोल' बखि नोङो, नोंहा सम गैला। आगै रनि, आं मिथिगौ नों नोंनि गोसोआव दुखु मोननानै दङ। दुखु? नों दुखु होननानै बुंदों, बे दुखुल' नङा, बे इनाय अनागारि होनो बेखौ, इनाय खालायनाय होननानै बुङो, पार्सियेलिटि होननानै बुङो बेखौ। जोंफोरखौ बेयाव गावनि फिसा जानानैनो पार्सियेलिटि खालायोमोन। नोंसोरखौ अनोमोन, जोंफोरखौ अनामोन। नोंसोरनो बिफानि अननाय होयोमोन, नाथाय जोंनो बिफानि अननायनि मुङाव मा? लाथिख'। बिफानि अननाय नागिर नागिरै बिफानि अननाय मोनैनि थाखाय, बिफानि मुं मोनैनि थाखाय दिनै बिफा सोदोबखौनो सैया आङो। आगै, आं मिथिगौ नों रागा जोंदों, आरो नोंहा रागा जोंनो गोनां नङा, मोनथायबो दङ, नों रागा जोंनो हायो। नोंनि जायगायाव सोरबा गुबुना जानायब्लाबो बेबायदिनो जागौमोन, बेबायदिनो बुंगौमोन, बेबायदिनो रागा जोंगौमोन। आरो खिजानि आं जानायमोनब्ला आंबो बेबायदिनो जागौमोन, आंबो रागा जोंगौमोन। आगै, जोंफोर गोजानाव थाब्लाबो नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखाङोमोन, आरो बाबायाबो थांनोबो सानोमोन, नाथाय बाबानि आरो आइ उन्दैनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रिमोन, जायनि थाखाय बियो थांनो गोसोब्लाबो थाङामोन। आरो आंबो जेब्लानिफ्राय देरनाय जादोंमोन, जेब्लानिफ्राय बाथ्राफोरखौ बुजिनाय जादोंमोन, मोनथिनाय जादोंमोन, आं नोंसिनि न'आव थांगोन थांगोन होननानै सानो, नाथाय आं सानोमोन नोंसोर आंखौ गाज्रि मोनो, नोंसोर आंखौ गाज्रि मोनगोन, आंखौ रायगोन होननानै, बेबायदि साननानै आं थाङामोन। थांगोनसो सानोमोन, थाङाथ'मोन। जोंफोरनि लाइफखौ मोजां खालायना दोनजोबदों नोंसोरो। जोंफोरखौ दुखुआव दोननानै नोंसोर बेयाव आलो गोजोनै थायोमोन। आं रावखौबो रागा जोङा, आं नोंखौल' रागा जोङो। आंहा सोंथिया रावनिसिमबो गैया, आंहा नोंनिसिमल' दोङो। नों एक्सुवेलि माबायदि बिफामोन? नोङो एक्सुवेलि नों मा रोखोमनि बिफा? मा लिस्टआव गोलैयो नोङो? एक्सुवेलि नों मा बिफा नोङो? आं मालायखौ जेबो बुङा, मालायखौ आंहा जेबो बुंनो गोनां गैया, नाथाय नों बिफानि मुङाव नों सासे जाबोर, नों मथलबि बिफामोन। नों जुदि जोंफोरखौ अनामोनानो, नोंहा जुदि जोंफोरखौ बिफानि मुं होनो गोसोआनो गैयामोन नों, होमबा जोंहा आइखौ मानो हाबा खालायनोमोन? मानो जोनोम होआमोन जोंफोरखौ? आबा रनि, बे समाव सिटुवेसना गुबुनमोन। नोंखौ आरो नोंसिनि आइखौ आङो जोंफोरनि गामिसिम लाबोनो नागिरदोंमोन, नाथाय नोंसिनि आइया गामियाव माब्लाबाबो फैयामोन गावनि धोन सम्फथिखौ गारनानै। अ ग्रेट, नों बायदि थगायसुला आरो मथलबि मानसि गैया। दा नों आंनि आइखौ दाय होनो फैदों? दाय होआखै आं रनि, आं थार बाथ्राखौ बुंदों। नों बै समाव उन्दैमोन आरो जोंहा गोबां फेमिलि प्रब्लेम जादोंमोन, गोबां सुथुर दंमोन जोंफोरा। सुथुरफोरनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय आं नोंसोरखौ अबाव अबाव लांनो नागिरामोन। आं नोंसोरखौ गामियाव लाबोनानै दोनफैनो नागिरदोंमोन, नाथाय रितुआ आंनि बाथ्राखौ खोनासङासैयानो। बियो नोंखौबो आंजों हरफायासै आरो गावबो फैयासै। मा सुथुर? गोदान बाथ्रा दिहुननो दा नाजा। आं नोंनि बागै मिथिखागौ। नों मोजां देखायनो दा नाजा गावखौनो। नोंखौ जानो हागौ नोंनो रितुआ नोंनो, नोंसिनि आइया नोंनो जेबो बाथ्राखौनो मोजाङै खिन्थायाखै, आरो बेनिखायनो नों जोंफोरखौबो सैया। आइ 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 आइखौ बाद, आइनि बाथ्रा बुंबाय थानाङा नोङो। आइया जायखिजाया बाथ्रायानो बुङा मानो आंनि सिगाङाव नोंसोरनि बागै, मोजाङानो बुं गाज्रियानो बुं, बेजों जेबो लोब्बा थाया। दे आं साननानै लाबाय, एक सेकेन्डनि थाखाय आं साननानै लाबाय। आइया आंखौ नंखाय नंखाय बाथ्रा बुंदोंमोन, नोंसोरनि बागै नंखाय नंखाय बाथ्रा बुंदोंमोन, गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन। नोंनो थार, नोंसोरनो मोजां। होमबा आंखौ मानो खबर लानो थाङाखैमोन? बुं बुं, दानिया मानो सिरि दङ? आंखौ जोंफोरखौ मानो खबर लानो थाङाखैमोन नोङो? फिसाजो सानै सानै जोनोम होना गारबोनानै मानो खबर लानो थाङाखैमोन जोंफोरखौ नोङो? नों बुंदों आइजों आरो नोंजों सोमोन्दो गाज्रिमोन, नों आइजोंसो सोमोन्दो गाज्रिमोन, जोंफोरजोंथ' गाज्रि नङामोन नों। होमबा जोंफोरखौ मानो गोसोखाङाखैमोन? आइजों नांज्लायदोंमोन नोङो, जोंफोरजोंथ' नांज्लायाखैमोन। जोंफोरखौ होमबा मानो नायनो थाङाखैमोन नोङो? बुं, दानिया मानो सिरि जादों नोङो? दानिया मानो सिरि दङ? मोनथिगौ आङो मामोन जाहोना। मानोना नों जों आइखौ सैखाय जोंखौबो सैया। नों सानानो जोंफोरखौ नोंनि फिसा होननानै। आं माबायदि थांगौमोन फिसा? नोंसिनि आइया बै समाव आंखौ थांनाङा होननानै बुंना दोनदोंमोन। अ एसेबां गियानि गुनि मानसि, थारमाने हिनजावा थांनाङा होनना बुंनायखाय फिसाफोरखौबो बावगारबाय। नों सासे मतलबि थकेबास थान्दाबास मानसि, आरो नोंखौ आं माब्लाबाबो आंनि बिफा होननानै गनाया। नों आंनि थाखाय बै समावनो थैबायमोन, आरो दाबो आरो माब्लाबाबो थैजासिम नों आंनि बिफा जानो हाया। नुबायना गथ'आ माबायदि नांज्लायदों बिफाजों। औ आयै, जोंफोर सानैजों बेबायदि नायबाय थाब्ला जानाय नंला। जोंफोरबो मायबा बुंहैनांगोन, नङाब्ला बेयो अराय समनि थाखाय जोंफोरखौ सैनाय नंला। औ बिहामजो, बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला, जोंफोर सानैयाबो बुंहैनांगोन। आंथ' बे आसोल बाथ्राखौबो बुंहैथारसिगोन। बेखौ बिसोर बुङाखै। माखौ माखौ माने बेखौ गावना जि बिफङा असे नङा, बे गुबुन हौवानिसो, गुबुन बिफानिसो, बेफोर बाथ्राखौथ' मिथिया रनिया। बेफोर बाथ्राखौ, बे मोनसे बाथ्राखौ खिन्थाबानो बियो बे थार बाथ्राखौ लासैनो गावनो बुजिलांगोन। जोंफोर रावबो बेखौ बिमानि गोजान खालाया, जायखिजाया जों थार बाथ्राखौ बुंसिगोन। नङाबा बे आबौआ अराय समनि थाखाय आरो थांफिनखागोन। बियो दिनैनो जोंफोरखौ गाज्रि मोनना थागोन आरो माब्लाबाबो होफिननाय नङा। बिनो थार बाथ्राखौ खोन्थाथारनांगोन। बिमायाथ' खिन्थायाखै बिनादि बे बिफङा थानाया गावनि असे बिफं नङा, मालायनिसो, बेखौथ' मोनथियाखै। बियो बिमाखौ मोजां होनना सानदों। खोन्थाथारगोन आं बेखौ, खिन्थानोसै बेखौ। खिन्थायाबा जाया, बेखौ खिन्थाथारनांगोन। बिनि बिमाखौबोथ' मोनथिनांगोन ना, बियो जोंफोरखौसो गाज्रि सानबाय थादों। खिन्थाहैनोसै आं। साला बे हिनजावा जोंफोरनि बागै गाज्रि गाज्रि लागायना होनानै जोंफोरखौ गाज्रि खालायदों। बिनि गासै खोथाफोरखौबोथ' बुंनांगोन। माबोरैबा जागोन खोमा आयै बेफोरखौ खिन्थाबा। खिन्थागोन बिहामजो, जेबो माबोरैबा जाया। गावा फिसाफोरनि सिगाङाव गियानि गुनि जानानै जोंफोरखौ गाज्रि खालायदों बे हिनजावा। बेसे लिंदोंमोन बेखौ गामियाव थानो, जयैनो रायजो जानो, जयैनो संसार जादो, सानैबो सानैबो थानानै ज'नो होननानै बेसे लाबोनो नागिरदोंमोन। बिहासो पाटनायाव थादों, जोंफोरजों फैफायासै। बेनि उनाव दा जोंफोरखौ गाज्रि होननानै फिसाफोरनि सिगाङाव थिखानो, फिसाफोरनि सिगाङाव खिन्थानो जोंफोरखौ। खिन्थागोन आं, खारग'वा बेयो, खिन्थाथारगोन आं दिनै।